Yang सारा दिन दाखा नों मोनसे जों दिनै डायरी मा लाबोनो हागसै बो जा दं आसाव लादो आदैमोन एकदम मोजां मोजां एकदम क्लास खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै आं ओरैबायदि हेपि मानोना बुङोब्ला दिनैनि आंनि दिना ओरैबायदि स्पेशेलि दिनैहाय आंनि न'आवहाय दुलाराय बर' मेथ समाजनिफ्राय मावथि हान्जा बिथांमोन सानै साथामसो फैगासिनो दङ आंनि रिजाल्टखौ लानानै बिथांमोना गोजोननायखौ फोरमायनो थाखाय एबा आंखौ बरायनो थाखाय गांसे आर'नाइजों बिथांमोना फैगासिनो दङ बेखौनो आं नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायगोन बिथांमोननि फेसबुक पेजआ बर' मेथ्स टाइम्स बेयाव बिथांमोना हगारो बर'नि बेफोरबायदि निउसखौ लानानैहाय जानाङो नै बन्दा मानसिनि दों बर' मेथ्स टाइम्स बे फेसबुक पेजआव बिथांमोना हगारो आरो हगारगोन ओमफ्राय बिथांमोना फैगासिनो दङ लामायानो एसे गोरबो जानानै दं बिथांमोननो जायखिजाया फैगासिनो दं मोनसे खाथियाव बिथांमोनखौ आङो आंनि न'आव दा लानानै थांनायसै आं दा दंफैयो बिथांमोनखौ नेफैदों मागालगुरि मिसन हाइ स्कुलाव बेनो जोंनि फरायसालि बर' गामिनि गेजेरावहाय स' लोगोफोर लेट्स स्टार्ट नोंथांमोना नायलांबाय था आरो बिथांमोना जे खामानिखौ मावदों जोबोर मोजां खामानि मावदों माने बिथांमोना जायनाखि 50%निफ्राय आप लानानै पास जादों बोर्ड एग्जामखौहाय एचएस एग्जाम बेनिफ्राय माध्यमिक एग्जाम बिथांमोना बर'नि गांसे आर'नाइखौ लानानै बरायदों थुलुंगा होदों स' बेबायदि प्लेटफर्मखौ लानानै बेबायदि बिसयखौ लानानैहाय दिनै आंनि न'आव बिथांमोना फैगासिनो दङ स' लोगोफोर नायलांबाय था मोजाङै सफैबाय एकदम ini गाड़ी हम सारा दिन दाखा नोशा फिदे ना बा अभी ब्रदर है ओके ओके मोनसे जों दिनै डायरी मा लाबोनो हागसै बो जा दं बेजोंहाय नों मोनसे डायरी बायना लादो दे आसाव लादो आदैमोन एकदम मोजां मोजां एकदम क्लास माबोरै जाखो मोख्रिफ्राबा एकदम मोजां बरिया एकदम मोजां दे लोगोफोर बिथांमोना आंनि न'आवहाय फैनानै भिजिट खालामफैबाय हामबाय होनसै आदैमोनखौहाय ओमफ्राय बार' आं बायदिनो आंनि सासे लोगो दं गामियावनो आङो बिथांमोनखौ लानानै थांगोन स' आदै माबा मोनसे बुंनो सानो नामा आं दिनैहाय बाबु बिथां मिथिंगानि न'आव फैनानै अत्यन्त खुसि आं खुसि गोजोननाय मोनबाय आरो बेबायदिनो नों दावखो साक्सेस जानाय नोंनि जे थांखिफोर एकदम साक्सेस जानाय आरो आं गासैबो जोंनि जे बर' समाज जायफ्रा जोंनि पश्चिम बंगआव बर'फोर थायो बाबु मिथिंगानि जे ब्लग बेखौ साबस्क्राइब खालामना हो आरो लोगो लोगो जोंनि नै करन्तिय नार्जिनारि बर' मेथ्स टाइम्सखौ लानानै दङ बेखौबो नायना हो केन'ना जोङो खालि एरैनो पासे संगे थानायनि नङा जोङो बेफोरखौबो नायना होला एनार्जि बांनाय आरो मनिटाइजफोर जायोब्ला जोंनि बड' फिसानो किछु मोननाय आय नै बेखौहाय साननानै खावलायो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै नायना होदोला धन्यबाद थेंक इउ आरो हामबाय होनसै नोंथांमोना जेरैबायदि आगान सुरगासिनो दङ बिदिनो मोजाङै मोजां सुरलांबाय था बे आंनिफ्राय मोनसे उइस खालामना जाबाय गोजोन्थों आदैमोन थेंक इउ लोगोफोर जोंनि एलबा फंबाय जाहानजोंहाय बिथांमोनखौ लानानै थांगासिनो दङ फैगासिनो दं बिथांमोना बरिया माथो नेना दंमोन नोंबो हा सफैबायलै नै